बाय आंनि मुङा मुस्रि खुंजा सरगियारि आंनि बे आं जोहोलाव फेसबुक पेजाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय जासिहरनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव एसे आलादा भिडिअ लानानै फैदों। जों दिनै ससियेल मिडियायाव गोबाङानो मिथिगौ गाज्रि भिडिअ फैयोब्ला एबा नायथाव जायै भिडिअफोर जोंनि गेजेराव फैयोब्ला गोबां गोसारो जोंनि ससियेल मिडियायाव, जायजों जोंनि समाजा गुबुंले जायो। नाथाय आं दिनै जोंनि गेजेराव सासे गेलेगिरिनि खावलायनायखौ नोंथांमोननि गेजेराव आं दिनै शेयार खालामनो होननानै फैदों। मानो होनब्ला जों बयबो मिथिखायो जोंनि बड'लेण्डनि सासे मुंदांखा गेलेगिरि हलिचरन नार्जारि बिथाङा खावलायदों दिनै गासैखौबो बर' रायजो राजाफोरखौ 2026 मायथाइनि आगष्टनि 1 तारिखआव बड'लेण्ड एफसिआ गेलेगोन गुवाहाटी स्टेडियामाव। बेयाव बिथाङा गासैबो बर' रायजो राजाखौ हेफाजाब होदों। बै स्टेडियामाव थांनानै बिथांखौ जों थुलुंगा होनो खावलायदों। नोंथांमोनाबो नायब्लानो जाबाय। आं खोन्थागोन आंनि बे मबाइलनि स्क्रिनाव, जाहाथे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां गासिबो शेयार खालामलायबानो जाबाय एबा जोंनि गेजेराव गोसारहोलायबानो जाबाय जोंनि समाजाव, जाहाथे खाथि खालानि रायजो राजा सुबुंफोरा बिथांमोनखौ एबा बिथांमोननि टिमखौ हेफाजाब होगोन। आं बेखौनो आसा खालामदों। आंबो दिनै आंनि बे फेसबुक पेजनि गेजेरजों बिथांमोनखौ आंबो दिनै सापर्ट होनानै आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों, जाहाथे जों गासैबो इसोरनिसिम आरज गाब जोंनि बे बड'लेण्ड टीमा जाहाथे गोजौनिख्रुइ गोजौआव गेलेहैनो खाबु मोनो आरो जोंनि बे बड'लेण्डनि माखासे गेलेगिरिफोरनि सिनायथिया जोंनि बे हादोराव सिनायजायो एबा बिथांमोना गेलेनानै गोजौ फारसे दावगानो हायो। आं बेखौनो आंनि बे फेसबुक पेजनि गेजेरजों बुंनानै आं फोजोबनाय जाबाय। जाहाथे नोंथांमोनाबो शेयार खालाम आरो जेसेबां हायो एसेबां भिडिअ खालाम। मानो होनब्ला समा गुसुं, जों एसेबां हायो एसेबां भिडिअखौ शेयार खालाम, जाहाथे बिथांनि खावलायनाया जेरावबो गोसारहैयो जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव। एसेयावनोसै, गोजोन्थों। आं लुबैयो जोंनि जाय नायगिरि बिथांमोना जाहाथे जोंनियाव दिनै मोनसेल' टीम दं जे दुरुन कापआव बड'लेण्ड एफसि टीम दङ। थ' आं बिथांमोनखौ लुबैयो जेसेबां हागौ दाब दाब जायगानिफ्राय फैनानै दिनै जोङो गुवाहाटीयाव जोंनिया आगष्ट 1 तारिखआव दङ खेलाया हरुहजाय स्टेडियामाव। थ' बिथांमोनखौ आं लुबैयो जे बिथांमोना फैनानै जोंखौ सापर्ट खालामगोन होनना आं आसा खालामो। लैहोर लैहोर दाब दाब जायगानिफ्राय फैनानै जोंखौ बोलो होगोन होननानै आं आसा खालामो। आरो लुबैयो जे आं जेसेबां हानायखिनिया बिथांमोना फैनानै बिग नाम्बार जेसेबां नाम्बार नायगिरि बिथांफोरा फैनो हायो जोंनि थाखाय अनेक मोजां, आरो गेलेग्रा बिथांफोरनि थाखायबो बिराद उत्साव जागोन जे बिथांमोना फैनानै जोंखौ सापर्ट खालामोबा गेलेगिरि बिथांमोनाबो इयुनाव आरो बिराद मोजांसिन जालांगोन, साबसिन हामसिन मोनगोन जे बिथांमोना जोंखौ फैनानै सापर्ट खालामोबा।